खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं। प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मखौ बर' हारिखौ सोखावग्रा होनना दावराव देख्रेब नार्जारिया सोंखारिदों। 14 नं चिरां दुवाराव इउपिपिएलआ साइकेल रेली खालामदों। एनआरसीनि गोदान नटिफिकेशननि हेंथायै जामियात उलामा इ हिन्दआ गोजौसिन बिजिरसालियाव थांदों। दुर्गा फुजा फालिनो गनायथि होनायनि थाखाय आलफा उदांआ आसाम सोरखारखौ सोंखारिदों। हिमन्त बिश्व शर्मानि दाबि आसामाव असमियाफोर थासान्दि कलाक्षेत्रआव मिया मिउजियाम बानायनो हाया। दानिया आबुं रादाब। जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मखौ बर' हारिनि खौसेखौ सोखावग्रा होनना सोंखारिदों। बिथांनि बादिब्ला प्रमद बर'नि बड'लेण्ड सोमावसारनाया रायजोफोरखौ थगायनाय आरो गावनि राजखान्थि गादिखौ दखल खालामनायसोमोन। हिमन्त बिश्व शर्माया बड'लेण्ड सोमावसारनायखौ फोथाय खेबस' खालामनो थाखाय प्रमद बर'खौ वैष्णवबाद एजेन्ट हिसाबै बाहायदोंमोन। बेनि फोरमानखौ दावराव देख्रेब नार्जारिया एरै होदों। प्रमद बर'नो थोजासे सिकिउरिटि गार्ड होनानै बुहुमाव नुफेरै खोनाफेरै बड'लेण्ड सोमावसारनाय। 2010 मायथाइनि 18 आरो 19 नभेम्बराव बिटिसि सेक्रेटारियेट लांगोनानि फोथाराव बर' हारि खौसे जानायनि गासैबो बर' आफादफोरखौ सावरायनानै बिपिएफआ बड' नेशनेल कनफारेन्सआव एबसुनि अनगायै गासैबो बर'नि आफादफोरा बाहागो लादोंमोन। 2005 निफ्राय 2019 सिम बिसायख'थि समाव इउजि ब्रह्म आरो प्रमद बर'आ कंग्रेस, एजिपि, बदरुद्दिन आजमल बांलादेशिनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा आवग्रिना हानजा आरो बिजेपिजों सुक्ति खालामनानै बिसायख'थियाव बाहागो लाबोदों। 2014 मायथाइयाव मिरुनि बिजेपि सोरखारा रिटायार्ड हम सेक्रेटारि जी.के. पिल्लाइखौ टु स्टाडि द फिजिबिलिटि अन द क्रिएशन अफ सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड आन्डारनि गेजेरजों बड'लेण्ड जाथावो ना जाथावा रिपर्ट होनो बिबान होदोंमोन। नाथाय इउजि ब्रह्म आरो प्रमद बर'आ इउ.के. पिल्लाइनो होनाय सोरखारनि बे अर्डारखौ रेजेक्ट खालामदोंमोन। 2019 मायथाइनि आगस्ट दानाव हाग्रामा महिलारिया बिनेश्वर ब्रह्म थैनाय सान फालिनाय गेवलां मेलाव इउपिपिएलनो बिटिसिआव मोन 7 मासि आरो राज्य सभानि सासे एमपि जासिनानै एबसु, इउपिपिएल आरो बिपिएफखौ खौसे जानायनि लामा दिन्थिदोंमोन। नाथाय बेखौ इउजि ब्रह्म आरो प्रमद बर'आ नेवसिगारदोंमोन। बिटिसिआव सोलायनाय लाबोनाय गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन, खौसेथि आरो समाज मोनथायजों जौगानाय लाबोनायनि थांखियै दिनै 14 नं चिरां दुवार इउपिपिएल दोलोआ साइकेल रेली खालामदों। इउपिपिएल दोलोनि बे साइकेल रेलीआव इउपिपिएल दोलोनि 14 नं चिरां दुवार बियाबनि बिजाथि बि.आर. फेरेंगा एबा रनजित बसुमतारियाबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बि.आर. फेरेंगाया बुंदों दि थांनाय 15 बोसोर बिपिएफनि खुंथायाव ओनसोलनि गोबां गोरिब रायजो राजाफोरा गोजोन गैयैनि थाखायनो नांगौबादि जौगानायखौ मोननो हायाखै। बबेखानि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ देरहानानै सोरखार दागोना रोखा होननानैबो बि.आर. फेरेंगाया फोरमायो। मख'नो गोनांदि बिटिसिनि गासैबो मोन 40 बियाबनि सिङावनो सोलायनाय लाबोनाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन, खौसेथि आरो समान मोनथायजों जौगानाय लाबोनायनि थांखियै इउपिपिएल दोलोनि हानजा सुरनाया सोलिगासिनो दं। बेनिनो बाहागो महरै दिनै 14 नं चिरां दुवार बियाबावबो इउपिपिएलआ साइकेल रेली खालामदों। एनआरसीनि आसाम रायजोआरि क'अर्डिनेशन हितेश देब शर्माया बावैसो सान सिगाङाव एनआरसीनि सायाव मोनसे गोदान नटिफिकेशन जारि खालामनायनि हेंथायै जामियात उलामा इ हिन्दआ गोजौसिन बिजिरसालिनि दरखंआव थांदों। जामियात उलामा इ हिन्दनि चिफ मौलाना सायद आरशाद मादानिनि दैदेननायाव एनआरसीनि हेंथायै फिन गोजौसिन बिजिरसालिनि दरजा बुहैदों। बेजों लोगोसेनो एनआरसीनि आसाम रायजोआरि क'अर्डिनेशनआ गोदान नटिफिकेशन फोसावनानै एनआरसीआव हरखाब मुसलमानफोरखौ एनआरसीनिफ्राय दाननो नाजादों आरो मोनसे गोदान गेम थियारि खालामदों होननानैबो मादानिया दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि थांनाय 13 अक्ट'बर खालि एनआरसीनि सायाव मोनसे गोदान नटिफिकेशन फोसावनानै एनआरसीआव आयेन बेरेखायै हाबसननानै थानाय सुबुंफोरनि मुंखौ सिनायथिनानै एनआरसीनिफ्राय दाननो थाखाय रायजोनि गासैबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरखौ गोख्रों बिथोन होदोंमोन। मुलुगनाङै महामारी खालामनाय कर'ना भाइरासनि अलखद आरो गिख्रंथाव थासारिनि गेजेरावबो गाजा गोमजायै दुर्गा फुजा फालिनो गनायथि होनायनि थाखाय आलफा उदांआ बिजेपि दैदेननाय आसाम सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। आलफा उदांनि गाहाय परेश बरुवाया समबारखालि इमेलनि जोहै आसाम सोरखारखौ सोंखारिदों। आलफा उदांआ गोख्रों अजद होदों दि आसामनि गाहाय फोरबो बिहु फोरबोखौ फालिनो थाखाय आसाम सोरखारा गनायथि होआखैमोन, नाथाय बे एखे थासारिनि गेजेरावबो दुर्गा फुजाखौ गाजा गोमजायै फालिनो गनायथि होबाय।
बबेखानि बीजेपी दैदेननाय सोरखारा असमिया समाजखौ नेवसिनायनि बेनो मोनसे रोखा फोरमान। जाय समाव करोना भाइरासनि थाखाय रायजोनि सोलोंथाइ, राङारि आरो गासैबो बिथिङावनो गाज्रि गोहोम गोग्लैदों, बेबादि समावबो आसाम सोरखारा दुर्गा फुजा फालिनायाव गनायथि होनानै आसामनि थागिबि सुबुंफोरखौ लाजि फोनांदों होननानै परेश बरुवाया आसाम सोरखारनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मियाफोरनि हारिमु आरो दोरोङारि आसारखान्थि दोनथुमसालि एबा मिउजियाम बानायनो गनायथि होआ होननानै रोखायै बुंदों आसामनि राङारि, सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। बेनि बागै मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसामाव असमियाफोर थासान्दि कलाक्षेत्रआव मिया मिउजियाम बानायनो हानाय नङा। बबेखानि जारिमिनारि आसाम गोरोबथानि गेजेरजों मोननो हानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मिया मिउजियाम बानायनो आसाम सोरखारा गनायथि होआ होननानै हिमन्तआ बुंदों। ओरैहाय कलाक्षेत्रआव मिया मिउजियाम बानायनो दाबि दैखांनायखौ आसुनि आफादगिरि दिपां कुमार नाथ आरो एजेवाइसिपिनि गाहाय नेहाथारि पलाश सांमामोनाबो गोख्रों हेंथा खालामदों। मख'नो गोनांदि मियाफोरनि हारिमु आरो दोरोङारि आसार खान्थिफोरखौ रैखाथियै दोननायनि थाखाय कलाक्षेत्रआव मिया मिउजियाम बानायनांगौ होननानै कंग्रेसनि एमएलए शेरमान आली आहमेदआ दाबि खालामनायनि उनावनो मिया मिउजियामखौ लानानै बे समाव आसाम नाङैनो दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दं। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 28 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुं दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।